टीचारा रिटायार जागोन स्कुलाव टीचार गैया जागोन स्कुला थैगोन स्टुडेन्ट गैया जागोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय खुलुमबाय माय डियार इउटुब फेमिलिस आरो गाइस बिराद बेस्थ'मोन दिनैनिफ्राय आं फुरा एंगेजआव भिडिअ'आव थासिगोन इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बे खुब सावरायनो गोनां थारैनो एबसुजों बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों कन्ट्रभार्सि दावराव दावसि सोलिगासिनो नामा लोगोसे रन्जन दैमारि सारखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जानुवारि मासावनो बख'नो थांगासिनो दं नामा बेखौबो सावरायगोन स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं गिबियावनो 8 थारिखआवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारफिननो मानो गोनां जादों आरो जाय खोथाखौ प्रमद बर'आ साखात बास्तबत नोंथांमोननि सिगाङाव मा थगायदों बेखौ एसे नायग्रोनानै लादों बिथांमोना जोंनो स्कुल होआ होनदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय कलेज होआ होनदों आन्दलन खालामदों आरो जाबावबाय फैयै दिनै नैबे बिटिआर गोरोबथायाव बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला बड'लेण्डनि सिङावल' नङा बड'लेण्डनि बाहेरावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला गोगोम रग' थगायखाबाय दिनै बे थगायनायनि रिजाल्टखौ जोंनि मेगनावनो नुनो मोनबाय जायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे सोलोंथाइनि सायाव सोमावसारफिननो गोनां जाबाय लोगोसे रन्जन दैमारि सारनि सायाव जोंहा सावरायनांगौ गोबां खोथा दं बेजों लोगोसे जे दिपेन बर' सारनि नेतृत्व होनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सारनि नेतृत्व होनाय मोननैनि गेजेराव जे दावहा बेखौबो जोबनाय फारसे सावरायहैगोन जोंहा रन्जन दैमारि सारजों लोगोसे more than 60 मेम्बार्स फ्रम एक्स एनडिपि दा एक्स एनडिपिनिफ्राय जोंहा 60नि बारा सोद्रोमाफ्रा रन्जन दैमारि सारखौ लाफानानै जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नाय आरो बिथांमोननि गनायनि जे सावरायनांगौ खोथा बे सावरायनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' सारनि नेतृत्वआव आरो दिपेन बर' सारा जेबादि मिडियानि सिगाङाव खोथा बुंदों जे टाइमखौ थासारिखौ नायनानै टाइमखौ नेनांगौ होननाय नाथाय दिनैनि समा नेनायनि समबाव नामा जों बेसेबां नेबावनो बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि सिगांनि समाव जे थासारि रन्जन दैमारि सारमोननि जेलाव थानायनि बे आलादा खोथा जेला सान्थि सुक्ति गोजोन गोरोबथा जायो बिटिआर गोरोबथा 2020 मायथाइयाव 27 जानुवारियाव बिनि उननिफ्राय जिहेतु रन्जन दैमारि साराबो सासे बिटिआर सुक्तिनि सागानगिरि गोजोन गोरोबथानि नाथाय बिथांखौ जेलाव हरफिनबाय लोगोसे सान्थि सुक्ति होननानै सुक्ति खालामनायावनो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै सुक्ति खालामनायावनो दिनै बर'नि माखासे जोहोलावफ्रा एक्स एनडिपि आदामोना जेलाव थानो गोनां जाबाय बिथांमोननि बर्तमान समावहाय सान्थि सुक्तिनि ओरैहाय बिटिआर जेब्ला जायो अब्लानिफ्राय 5 बोसोरसिम जालायलायसै जोङो नेबाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गगोन होननानै एमअएसआव लिरनाय दं ना गैया बेखौ मिथिला नाथाय गगोन आसा खालामदों खारना मा सान्थि सुक्ति जिहेतु रन्जन दैमारि सारा एनडिपिनिफ्राय सासे सागानगिरि सिगनेटरि गगोन नाथाय गैया आरो दिनैसिम 5 बोसोर जालायलायसै नेनानै आसा खालामनानै जों थासेयावबो जुदि गवाखैब्ला बेवहाय सम आरो थासारिखौ नेनायनि मा अर्थ दं दिपेन बर' सार नाथाय नोंथाङा खोथा होदों बेखौ नेगोन जों खौसे जानो हांख्रायदों मोजां खोथा सोलोंथाइनि सायाव गोसोखांफिनदों मोजां खोथा नाथाय बे नेनायनि सम नङा नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जिखिनि जाया जों गजानायखौ लुबैयो रन्जन दैमारि सारजों लोगोसे थाफानाय सोद्रोमा बिथांमोनखौबो जे नोंथाङा मावनो नागिरदों माव आरो जेसेबां हायो एसेबां नभेम्बरावबो मोनसे खोथा होदोंमोन नोंथाङा नाथाय बिनि रिजाल्टआ फ्रुटफुल जायाखिसै दा दिनै मोनसे खोथाखौ आङो साननो गोनां जादों
फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति होननाय लोगो लोगो बेवहाय माबा मोनसे थालांनाय जानो मोना। दिनै मेन हादरनि थाखाय मेन बेसाद मेन मोनसे एलिमेन्टसा मा सोलोंथाइ। दा सोलोंथाइनि खेथ्रआव आन्दलन खालामफिननांलायनांगौ आरो बेखौ बिटिआरनि दफायाव सोयैया बा सोबाबो मावजायैया जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। आरो बेफोर गासै सोलोंथाइखौ फार्स्ट एन्ड फरमस्ट लानांगौ। दा बेफोरखौ लानानैसो गासिखौबो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ खालामनांगौमोन। नाथाय बेफोर गैयाजासे बा रन्जन दैमारि सारनि खोथा गैयाजासे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होनबा जायाना। बेफोर गासिखौबो थाजोबबासो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति जायो। बेवहाय रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन, बुजिनांगोन। फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननाय लोगो लोगोनो बेबादि सोलोंथाइनि सायाव लेहेम आन्दलन खालामफिनलांनांगौ। बिटिआर दफानि गेजेरजों जेबादि प्रभिन्सियेलाइज जानांगौ, स्कुलफ्रा बायनो मोना, बेफोर मानो जोंनि गेजेराव स्कुल फारि फारि बायलांनायखौ नुबाय थादों सोलोंथाइनि खेथ्रआव। आरो रग' रग' प्रमद बर' सारनि थगायनाय, दिनै आरो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननाय खोथायाव माखासे खोथा सोयै, बेफोरखौ रायजो राजाफ्रा सिन्था धारा खालामगासिनो दं। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबाव। दा मोनसे खोथा बुंनांगौआ बेनो, दिपेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नेतृत्व होगासिनो दं बर्थमानाव। ओजों फारसेथिं सरकार हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ प्रमद बर'नि नेतृत्वआव सालायजागासिनो दं। नाथाय बिथांमोना बुंदों जायबादि सोलोंथायाव जोङो दावगानांगौमोन, बर' मिडियाम स्कुलफोरखौ लानानै बर' मिडियामनि माखासे इनफ्रास्ट्राक्चार इडुकेसननि सायाव बेफोरखौ लानानै आवगायनांगौमोन, आवगायाखिसै। जायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादा फिन सोमावसारफिननो गोनां जाबाय। बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिबो माखासे लेहेम खामानि दं। नाथाय दिपेन बर' सारा बेखौ बानस'नानै बुंदों बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ आसाम गभर्नमेन्टनो फाथायहरो। नाथाय आसाम गभर्नमेन्टनि मिनिस्टारफ्रा, सोलोंथाइ मन्थ्रि बा CM बिथांमोना आसामनिया खामानि मावनायाव लेहेम खालामदों होननानै बिटिआर गभर्नमेन्टखौ बासायनानै बै बिजेपिनि एगेन्स्ट, बर्थमानाव आसाम सरकार सालायबाय थानाय बिजेपि दोलोनि एगेन्स्टआव खोथा बुंदों। नाथाय बे खोथाया बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्टलि फैयाखै, एबसुनिफ्रायसो डाइरेक्टलि खोथा बैसोरखौ एटेक होगासिनो दाख्लै समनिफ्रायनो। नोंथांमोना मा सानो? नाथाय जायफोर खामानिखौ लानानै आवगायबाय बेवहाय खुनु दिशा सोलायनांगौ गैया दुलाराय बर' फरायसा आफादा, आरो राजखान्थियारि माखासे लाबालाब नायनांगौ गैया। बयबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय आउटआनो होन इनानो होन बिटिआरनि, आसामनि बायह्रायाव थानायानो होन, गासै दुलाराय बर' रायजो राजाफोरनि थाखायनो मोजां हाबाखौ मावनांगौ दिपेन बर' सार, बेखौल' आं आर'ज खालामबाय। स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउसै। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।